नै लोगोफोर जोंहा दा हरनि 9टा जाबाय ओमफ्राय एम्फौ लाथा जिरगासिनो नै आरो बेखिनि दंबावो नै बेखिनि जिरखांबाय ओमफ्राय नैबे फिथोबा ओमफ्राय नै इसोरा गाराय जादोंनो आलासि गोदोर फैदो जाहा ओमफ्राय नै एकदम गारायनि मलम फोनना होगासिनो बिसनायाव जाबाय फोननांला जाथारा हरनि 9टा 9:30 जाबाय थेवबो दाबो उन्दुआ ओरैबायदि बिमा गैयालासे आलासियानो फैफानाय मानसि आरो दंबावो जिरबावनो गोनां नैलाय सोरबा बायनोबा कन्टेक्ट खालाम आंनाव जानाव मोनगोन ने राजा दे बुंलाय मा बुंनो दे बुं दे हेलौ लोगोफोर दिनै जाहा आलासि फैदोंना सांबलां दुमगुसियाव जों दा लासा एम्फौ सायबाय थादोंना दा जोङो नै दुब्ला माइजों गेलेदोंमोनना जों दा उन्दुनोसैनो दुब्ला माइया दा खांजानानै ओमफ्राय मन्जिलानाव उन्दुबाय दा ओमफ्राय जों दा हिसा एम्फौ इसा नङा लाथा एम्फौ इनिखाय जानि आदैया बा फट' थिखांदोंना ओमफ्राय आङो जानि आबैनि सांबलांनो इनो होदोंमोन आङो थाव फोनना होदोंमोन आबैया मा जादो गाराय जादों खावलाय दे होमबा जाबाय गुड नाइट बाय बाय होनदे गुड नाइट बाय बाय जाबाय ने जों एबार इखिनिखौ जिरबाय थानोसै ने आरो जोङो लाथा जिरबावनोसै होनदे आरो जोङो दा लाथा जिरनोसै सोरबा बायनोबा आबैनिखौ बायनो हागोन होनदे सोरबा बायनोबा आबैनिखौ बायनो हागोन नैलाय थैयाखैनो बबे थैयाखै बिराद गब्ल' गब्ल' मोजां मोजां जादों एबारनियानो ने दालि बायदिसो जादालो दालि ओइ बुखौ फुला दालि मोननायलाय ने नुदोलै फारौदो लांजाजोबनानै बेखिनिल' थालांनाय ने मोजा मा लादो मलम दे उन्दुदो जाबाय नुवाखै नोङो ने सेल गाबनायखौ नुवाखै 10टा जाबाय हरनि उन्दुदो दांखौ थिनथावनो ओंखाराखै लोगोफोर दिनै दा जों दुमगुसियाव फैदोंना दा सान जाबायना दा दुमगुसियाव फैबायना दा लाथा एम्फौ सायबाय थादों दाबो ओंखाराखै जाहा नों आइखौ गोसोखांनो रोङाखै नोंसा जानि आबैया जानि मामाया ओइ दुमगुसिसो दङो जानि मामाया बा तामिलनाडु दुमगुसि तामिलनाडु जानायखाय नोंनिया लाथा एम्फौ हर गेजेर लाथा जिरबाय थादों जोंहा लाथा एम्फौ गोथाङा खिरखादों एखेथार बोरैबा नुथारो नों जागोन ना जाया जागोन ओमफ्राय मालपुवा बायदिसो संदोबा जि गोरा जाना दङ ओइ नैबे मोनसे मा जाना दङ नै होनजानि उल्था हाबना दङ दां नैला माबा बेनोथ' नै माबा ओरै जाना दङ बुस्थुआनो ओरै आदसा ओरै जाना दंमोन नैला थनफ्राव जाना दंमोन ओरै थनना दंमोन
बुस्थुआ थिगानो बुस्थुआ थिगानो बाबु जिरलालै उन्दुनोसै राजा जों नोंना आं जाबगोन गाबोन फुङाव जिर गेजेराव मा मा खालामबाय थायो दे उन्दुदो राजा ओनि जानि हेल' गाइस जों दिनै उन्दुदोना नै दाबो आदैया दे खोमानियाखै दाबो जों उन्दुआखैना नै जुमावसिनि उन्दुगलियाव दोङोना जों दा उन्दुआखैना जों मोनायाखैना इनिखाय जों मा खालामदो दा जों इथांखौ सायना लानो जों आरो आखिया मिथिया 10टायाव लासै सोर थायो राजा नों सेबाङा Nusia melano toglam nese ase मा रायलायो बुजिबो मोना ya sem konja दा नै बोरिया बिबार बारदो लामायाव सानसे बारनानै गोमो बारसिगोन ओमफ्राय नेक्स्ट दिना गोजा जासिगोन आरो ओमफ्राय सिरिनाय बिदि जाबाय आरो जाहानि लामायावनो आइया माला फट' थिखांनो लिंदों आंखौ स्कुलाव थांसिगोन बिथाङा नै बिबाराव फट' थिखांनाय गोदै जालायनो जाबाय जायाखै नोंलाय मालाय गावा गायनाय बिबार गोजाखायनो बारजोब्बाय नालाय ओंखाय फट' थिखांना लाखिसिगोन आरो गासैयावबो लामाथिंबो बेयावबो नों गायनाय ना बिबारखौ डक्टरनाव थांनायाव मालायनि गेटनिफ्राय खावना लाबोनानै गायना फैनाय मोजां जाबाय नै नोङो मा फटक मोनसे थिखांना होबाय फिथा दैयानो मोना जोंनिथिंखाय मोजां जानो रोङा बिबारफोरा मा लाखो नायनो मा खिना फैखो नोङो फुङावनो आखाइखौ रेखालाय आयु सोर आखिनाय लावगि नों बिनाय नामा आं बिनाय हिनजाव गोदान जादों फिथालै बुकुलसिया फाय आं मालपवा बनायनि दि नोंनो जागोन ना जाया जागोन ना जाया नोङो हा नै लोगोफोर जोंहा आलासि गोदोर फैदोंना नोंथांमोना नुखाबाय नै मिया हराव माबायदि खालामबाय थानाय उन्दुनायाव ओमफ्राय दानो फुं उथिनाय लोगो लोगोनो मालपवा जागोन आं मालपवा साव होननायखायनो आं सावनो नागिरबाय आरो पुरि बायदिसो गोजौ जाबावलायबाय आंनि फिथाया सिगाङाव आंबो बारा रोंस्रायाना फिथाफोर बानायनो ओमफ्राय दायो नै सावै बेखिनि जथेस्थ' मोजां जाग्रा जाबाय आरो आपडेट जाबाय आंबो फिथा बानायनायाव टेस्टी उई टेस्टी I love you चल बनायनाय देलाय खामलाय लांबाय खामथ'दे जों नंला थाथु बननि फिथा नालाय निके टेस्टी जादों ने नोंसाथ' बनाव सावा जों जानि खाम संग्रा न' बनायखाबाय ओमफ्राय थाव फिथा सावखायो इयाव अके ओमफ्राय बाहेरावबा सेलेब सङो सेलेब सावनायसो दा बुंलायलाङालै नोंलाय